दिनै जोंना माने लबार आथा हानाय ट्रेनिङा लास्ट दे ओमफ्राय गाबोन जोंना मेदामबो फैगोन गाबोन एग्जाम जासिगोन जोङो जायफोर एग्जामाव पास जागोन बिसोरसो माने सार्टिफिकेट मोनगोन दिनै माने दंफाङाव रेन गार्ड बहायनायनि ट्रेनिंखौ दिनै फोरोंसिगोन आरोना जोंना टिचारा नै सुगासिनो दङ दंफांखौ नैबेलाय माने दैज्लां समावबो हानो हागोन आरो नैबेखौ बहायोब्ला रेन गार्डखौ बहायोब्ला प्लास्टिक बहायगोन दा बेहाय दैज्लाङावबा बिनिफ्राय दै गसरनानै खुरैयाव बटिक जाजोबो नालाय ओंखायनो बेहाय नै दा मार्किं खालामनानै लाग्रोबाय गोसोआव थाना थागोन नोंसोरलाय एग्जामाव पास जागोन ना जाया जागोन दा खायलें खुइलें हाबा हले नाम्बार मोननाय नङा मोजां नायनानै लाखा गाहायावसो बोयोना आच्छा गाहायथिंसो माबा खालामो नालाय हाखागोन नालाय बुजिबाय रेन गार्डआ ओमफ्राय गोजौआव थागोन आरो ना बेहाय रेन गार्डआ गोजौआवसो थागोन ना माथो गाहायावबा नैबे गब्लं थागोन ना गाहायाव सिथाबबा ओरै गबोनांला आरो बे सिना होनायनि गाइडलाइन दंबाय जोंसो बुंलागासिनो दं जों नै सिगां मारै सोलोंदोंमोन होनदों रोङियाव मारै सोलोंदोंमोन जेबुं लायथां मा होनो दे बेखौ मा होनो बिदिखौ जेब्रंआयो देन्थासो खदालजोंसो नांगौदां बनायबाय नङा होमबा ओमफ्राय आखाया ओरै दे आखाया ओरै दोदो बांद्राय माबाखौ मोनै नाङा उदबार ना मामोनलाय उदबारखौ मोनै नाङा हार्ट जुदि बांद्राय सिङाव हबाला उदाव नांहैगोन बेगिङाव नांहैगोन बेगिङाव नांहैबाला टिउमार बायदि बेराम जाबोगोन नै बिदि दुमालु जाबोगोन मोसौ फाफ्लि नै बिदि ओमफ्राय बेखौ दोखांनायनि उनाव जोंहा हेंगार न हेंगारखौ जों खानांसिगोन हेंगारखौ जोङो दिरुंजों खागोन ना ओमफ्राय खानाया नै बेखौ फारसेनै मेरायनांगौ दे खानायसो जालायगौ दोनथ'बाय आरो दायो खानायखौ मोननै मेरायो खुरै दिंनाया जोंहा बिदि नङा होमबा बिदि दिंबाला मैला हाबगोन नालाय बिदि दिंबाला मा मैला हाबगोन ओंखायनो खुरैखौ बिदि दिननांगौ टेपिं खालामखांनायनि उनाव ओमफ्राय दा जोंहा रेन गार्डिं लगायसिगोन नालाय स्क्रेपार नांगोन जोंहा सेथियावनो स्क्रेपारखौ मा जोङो सानसे सिगां जोङो स्क्रेपारजों बिफांखौ जोङो क्लिन खालामना लानांगोन बिदि हमना लादो आसि थाइब्रैनि जखा आसि सुबानो जागोन अलराउन्ड नङाना बेयो 3 इन्सि नायदोल' नोङो दायो गोजौआवबो गाहायावबो सिथाबनांगोनदां खम नङा गोबावसो लागोन खमबालाय दसेनो जागोन माथो उल्था रायलायना बोखोलांसिगोन आरो ने माबायदि दाउफोर
गाइडलाइनजों सेम थांनांगोन आरो बेयाव जोंहा मानि थाखाय बे बेसेबां जागोन बे 450 आखाया सिथाबनायनि डिग्रिया ना डिग्रि गैला 15 30 डिग्रीयानो डिग्रिया बेयो टेम्पलेटआ हख'नायाव टाइम लागोन ओंखायनो मा सानसे सिगां हख'नांगोन हख'नांगोन बेखौ बेखौलाय मावखानांगौ ना बोसोरसेल'खासो थांगोनथ' आरो जानला खालामबालाय साननैसो थांगोन जोंनियाथ' बन हांख्रायबाय थायो जिब्रा नायबाय थानांसिगोन बारियाव हाबनो होनांला बन हांख्रायबाय थायोना लिरनानै थिंनिबो होयोनो माबानानै दोन साइनबर्ड लिरनानै दोन बेयाव सिसि केमेरा होनाय दङ माबाथाय फाइन नांनाय जागोन होननानै जोङो बेसेबांखिनिखौ मावखांबाय नङा होमबा नङाबा अखा हाबगोन ना औ अखा हाबगोन ना बेखौ क्लिन जाथारनांगौ बे पुरना मैलाया साफा जाथारनांगौ दे मैलाया साफा जाथारनांगौ नैबेबो नामा गाहायनाबो नांहांबायानो नामा बेखौ जोंहा सुनानै हाना लानांसिगोन जोङो खावसे हानांगोन ना ओमफ्राय जोंहा बेखौ खोबफाफिननांगोन ना हानायावनो थिं दै हाबिबायदि खोबफाफिननांगोन अखा नांबाबो जेबो जाला आरो नै रानबाथाय खाना ला माबायाव गेजेराव दिरुंखा गेजेराव गुरैबा मोजां जायोना दै जोंहा गोरामोनलाय रे थान्दा दंमा सिथाबनो हानायखाय ओंखाय मा बेखौ गुरै खालामनांगौ मोजां प्लेनबो जाबोखादोंना माबा दङ मुरा जोंहा टेपिं खालामबा बेखौ बुथुबाय ओमफ्राय बेखौ टेपिं खालामबाय जोङो ना बेखौ टेपिं खालामबाय टेपिं खालामखांनायनि उनाव जोंहा मा सासे टेपिं खालामलाय देलाय ओमफ्राय आटाखौ बेफोरखौ दाननो समायानो जाया जायो दा सुथा जानाय बालथिंआवनो बारस' दंखायो जागोन खनाया हातबादाव फैदों खोबना दोननांगौ ओमफ्राय मा अखा फैबाबो मा अखा हादै आरो थांसै नङा होमबा आथाया प्लास्टिक जेब्ला जोङो माबा खालामगोन कालेक्सन खालामखागोन माने बेखौ बोखोफिनना दोनबानो जाबाय ओमफ्राय हानाया जोङो ना अखा गारखांनानै टेपिं खालामनाया जुदि हमनानै ला जोङो बे दैज्लाङाव जोंनि माबाया नोंथाङा अलरेडि जोंहा दैनि बिबाङा बांद्राय थायो नङा होमबा ओमफ्राय जोङो बेखौ सानाव हाबाबो जायो हमनानै ला जों फुंनि 3टानिफ्राय हानो मोनासै नङा होमबा फुंनि 3टानिफ्राय जों 8टासिम हानो मोनासै अखा दोङोमोन ओमफ्राय 8टानि उनाव जोंहा अखा गारबाय अखा गारखांनायनि उनाव टेपिं खालामबाय टेपिं खालामनानै खोबनानै दोनबाय बिगुरा रानबासो हाजागोन
नोंहा जेनेबा हमनानै ला नोंहा रेन गार्डेन गैयाबाथ' जेनेबा इथिंबो सिनाय थागोन नङा होमबा रेन गार्डेन होनाय लोगो लोगोनो बे बिथिंनिया सिनाय थाला बेफोर सिनाय थाबाबो अखा गारबाय नोंहा सुबिदाबो जाबाय टेपिं खालामनो अखा गारखांनाय लोगो लोगोनो टेपिं खालामबाय खोबना दोनफिनबाय एक टेन सानाव हाजायो आरो सानाव हाजायो अखा गारनायनि उनाव मानो होनबा बे बिफाङा दै बारा लायरे नङा होमबा अलरेडि बेहा दैबो मोनगोन हासारबो मोनबाय थागोन नङा होमबा बेनि थाखाय बेयो मा सानावबाबो टेपिं खालामनो हागोन रेन गार्डेनबा जोंहा लस जानाय नङा नङा होमबा ओमफ्राय आरो जोङो अखा हानोसैयाव जोङो अखा हाबाय थानायाव हाबोला जोङो रेनकट गानबाबो सियो नालाय नङा होमबा ओंखायनो अखा गारनानै हानायानो टेपिं खालामनायानो हाखांनायनि उनाव अखा हाबालाय नों खोबनानै दोनसिगोनबा टाइमावनो हाजाबाय आरो उनाव अखा हानायखौसो गिनानै बेयो जोंहा बेयो माबाबा जेनेबा हमनानै ला जोङो दायो बेखौ माबा खिथिनो थाखायसो ओरै खालामबाय नङा होमबा जुदि माबाबाला जोङो रेन गार्डेन होखांबाला जों खोबनानै दोननांगौ बे रानखांबाला बे सिथाबा सिथाबि जानाय मोनबाय बेबायदि मालाय थाब थाब गोलैसिगोन गोराहाय अरसिनबो अखा हादों होमबाबो दायो जासिगोन दोहैनि बायदि अयनिफ्राय माबा नङामोन ना बिराद दे मोजां फुन होथारदों बिसिना दाग्लोबनो रुजुरो जाबाय दे सोलोंगासिनो आरोना आयु आथिङाव चिकेन होनांगोन नामा चिकेन खाथि खाथि होना खुसिखौ दायोबा मोजां होनो हादोंना जों दे सासे होलां दे खाथि खाथि दे खाथि खाथि एसे खाथियाव लाबो खाथि खाथि हो जेसां खाथि होगोन एसेनो मोजां ना एसे गाहायाव लाबो थाबबो जादों दा गेजेराव माबायाव एसे खाथि खाथि हो एसे खाथि खाथि हो खुसिनो दे नारखानाय जायगायावनो आरो नांला दा नै दायो बिराद मोजां जागोन ना एसे खाथियाव होबोला मोजां जायोना बेयाव साबसिन जाबाय समायथारदों फैथ'याखै बामनो खाथि खाथि मावबा रावै सांग्रां मोजां फांसेयाव 20 थाखा होनांगोन आरो समायथारदों बैसागु मोनग्रा जाबाय दा रेनगार्डआ सेस माबाजों रुबुनजों थाबाय सिखागोन बे गोजौथिंलां बायबायबा दाउया नाखायदो ओरै नारबा रिबन होनांगौ रिबन होगोन ना रिबन होगोन बाय दा आं गै मावलायबाय मावबायानो नोंहा दैनिया मोजां फिथाइ ना रिबन होग्रोगोन उदै गिदिरखायसो हादों उदैखौ नारखाना जोंबो दा मावनायाव नोंखौनो लाहोनांगोन थाखा थेंख्रेंसो लोगो बेखौबो एसे माबा आंनि लादाय फुननानै एकदम मुखा सोमसोम मोजां लादो भिडिअ दर्जि जादों मालबो दायो मानसिया हिथाथिया एसे सालु जायो आयदाजों मावफिनो ना मानसिया
जों एसे होनांगौमोन माबाखौ आधा बायदि जालायबाय आथाया बेखौ एसे नांगौ मालायखौ दांनो हासिबो देव ना ओरै हासिबो बेनिफ्राय ओरै एवना स्कार्ट बायदि हाबोदो स्कार्ट बायदि ओइथिं नोंनिथिं मोजां हा एबारावबा आराम जाबाय बेयाव होबावनांगौमोन मैगं फैबावलायसै बेखौ जाबनानै बिदि खालामनानै होदोंमोन जाबाय बेनिफ्रायनो रिबना बेनिफ्राय ग्रोब जागोन बेनिफ्राय ग्रोब जेनाव प्लास्टिक दङ बेनिफ्रायनो टाइट बोथोर नङा दे टेबा हो मोननै गोसानासो आरो बेयाव मोनसे बास आरो बेयाव नै एसे होलांनांगौमोन होनाया उल्था जाबाय नै बिसोर काटा एसे थाङो नालाय नङा नों बस्थाजों साइकेलजों नारना हैदोंमोन ना फार्स्ट टाइम आखाइजों दां आया सोरखायाव दे गाहायाव होनांला गोजौनि बाहागोखौल' होदो दे गरम बोथोरनि थाखाय बियो रिबननि सा बाहागोआव हा नैयाव नांलाथ' डाबल गाहायनो फोनांला दे आखाइजों मोजां मिलायदो दे माबा नै अखाया ओरै फैबाबो बिथिं नांनानै ओरै थांसिनो होमबा दा आरो बिथिंनिफ्राय फैनाय बिथिं ओरै थांनानै जानला मोनला बोहैलाबायसिन बे रिबनखौ जोङो मानि थाखाय होदों जाहाथे जे अखा हादैया ओरै फैनानै इथिं थांद्राया ना ओरै फैनाय लोगो लोगोनो अखा हादैया ओरै बोहैलाङोना नैबेयाव नांथाबाय बिथिं गोलैबाय बिथिं नांथाबाय बिथिं गोलैबाय बिथिं नांथाबाय बिथिं बारा डिस्टार्ब होला नङा होमबा नैबेनि थाखाय दंफांजों मिलायबाय दंफांजोंबो मिलायबाय दा बैयाव जोंहा आखाइया माबामोनलाय रे आखाइयाबो आरो बारा मोजां नङामोन एसे खस्थ' जाबाय नङा होमबा दा जोंहा टिफिन थांबाय जोङो बोखोबाय एसे थाबलाबाय ओरै एसेबां बोखोनांला जास्ट नोंसोरखौ मिथिनायनि थाखायल' ना ओरै खालामबाय बास जाबाय ओमफ्राय जोंथ' स्क्रेप बेखौ माबानानै टेपिं खालामबानो जाबाय जोंहा नै बियो हार्ड बार हा नायफाय एलायनि हार्ड बार्गावनो दङ नङा होमबा जोंहा होमबा बे ससेनिफ्राय लेटेक्सआ जोंहा फैयाखै नङा होमबा टेपिं खालामबा नैबे बुस्थुखौ बोखानांगौ बोखाबोला जोङो मा मोजां टेपिं खालामनो हागोन नङाबा माबायो नांथा जायो औवानि बास्केटफोर जानजियाव खाना लाबा बेबो खामानि जागोन नै बेयो बे खनाया नै खनाखौ मा नांगौ नै फैखाबाय ना होमबा आथाया बिराद मोजां फैखाबाय ना होमबा नै जोंहा अलरेडि नै आथाया होसो बोखाबाय ना खनाया जोंहा स्पिडखाय मा होसो बोखाबाय रानाखै नालाय उनावबा एसे थाब बोखोनोबो जागोन गोरान जाबा
दा गिसिखाया गोरलै नालाय गोरलै नालाय अनसि अनसि आरो अनसि खालामनांगोन दा राबा ओरै बुलाबाबो जालाय मोजां खोबखाबायनानै नङा होमबा मोजां खोबखाबाय बे अखा सिला होमबा जोङो मा सानावबाबो जोङो टेपिं खालामजाबाय ना फुंनि समखौ मोनाब्लाबो जोङो हमनानै ला अखाया जोंहा 12टायाव गारना होबाय माने 2टासिमखौ जोङो टेपिं खालामबाय मावनो हाबाय दा जोंहा बे रेन गार्डेनखौ हाबा मा दिनैबो अखा गाबोनबो अखा दैज्लां समावथ' जोंहा अखाया माने फैबायानो थायो हयथ' सानाव गारगोन हयथ' फुङाव गारगोन बिदिसो दिनै सानाव हादोंबा गाबोन फुङाव गारना होलायगोन गाबोन फुङाव हादोंबा आरो बेलासि गारना होगोन नै होमबा जोंहा बेलासिबाबो टेपिंखौ मोनबाय नङा होमबा दसे टाइम मोनबानो हानो हाबाय आरो हानो हाबाय खाथि गारबानो फट'फट हाबाय जाहाथे बे साफा खालामनानै क्लिन खालामनानै बे आथाया रानखांनो हानाय बायदि बिनि उनाव जोङो सानसे गथे बिफांखौ जोङो क्लिन खालामना लाबाय बेनि उनाव सानसेनि उनाव रेन गार्डेनखौ सिटजों रिबनजों रबार कटजों खालामनानै साफा खालायनायावथ' सानथाम गाहाम थाबाबो जेबो जाया दा जेनेबा खनसेनो खालामजोबखानायावथ' सानथामसो लागोन ना जोंनाथ' लागोन होमबाबो खनसेनो लगायनोसै होमबा सैखाजोब्बाय ओमफ्राय जेबो जाया दा जेबो जानाय नङा सानथामसोल'आलाय ने जोंनाथ' सानथामसो लाखागोन